इउपिपिएल दोलोआ मोनसे उद्देश्य दं। आंनि आगदा सोर दं, आंनि आगसि सोर दं, आंनि उनाव सोर दं, आंनि सिगां सोर दं बेखौ जों लाया। वी आर इउपिपिएल पार्टी। जोङो सान्ति लुबैसोला, जों खौसेथि लुबैसोला, जोङो जौगाथाय लुबैसोला। गतिके जोंनि उन सिगां सोर सुथुर हिसाबै गसंदों, सोर मित्तुर हिसाबै गसंदों, बे जोंनि थाखाय इसु नङा। इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो सिगांबाय थागोन। सोरनिबा होगदावनायाव जोङो मालाबाबो फासाया। नर्थ नायगाव भिसिडिसिनि सिङाव दिनै जोंना गारलाबारि गामियाव 150 न'खरनि दिनै बिपिएफनि सापर्टारफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों। बेनि उद्देश्यआनो जादों मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा, जोंनि पार्टिनि सरकारा, इउपिपिएल दोलोनि सरकारा सान्ति गायसननो हादों, खौसेथि लाबोनो हादों। मोनसे जाथिया गुबुन मोनसे जाथिनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, बेखौ जोङो दिनै गोरोबलायनायनि लामासिम लाबोनो हादों। जायनि जाहोनाव गासैबो जाथि जनगोष्ठीया अल्टारनेटिभ वे हिसाबै इउपिपिएल दोलोखौ दिनै सुंग्रिखांदों आरो सं दानदों। बेनो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ सिगनेल। दिनैनि दिनाव जोंनि जा इन्टारनेल जा सार्भे, बे सार्भे रिपर्ट बायदियै बिपिएफनिख्रुइ जोङो 12 जौखोन्दो गोजौआव दङ। थारमाने जों देरहानाया 100 जौखोन्दो कनफार्म। खिन्थु जोंनि साननाया जादों जोंहा एमसिएलएनिल' नङा, जोङो एमएलए एमपि गासैखौबो टारगेट लानानैसो दा खामानिखौ मावदों। जोङो 20निफ्राय 30 जौखोन्दो बिपिएफनिख्रुइ आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिख्रुइ जौसिनाव थांनानै जोङो देरहासारनायखौ लुबैदों। बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। नैबे समाव स्वाभाबिक मानव गेदेर बिथां हाग्रामा महिलानि दैदेननायाव 17 बोसोर बिटिआरआवहाय बिथांमोना सासन खालामबोदोंमोन। बे बिथांनि दैदेननायनि समाव रावबो मानसिनि हानि जेंना, रावबो मानसिनि राव हारिमु थुनलाइ, गावनि हारिमुनि जेंना बा आसारखान्थिनि जेंना बेखौ सुफुंनो हायाखैमोन आरो बिथांमोना सुफुंनो गोसो गैयामोन। बे जेंनाफोरजों नांथाबना थानायनि थाखायनो मोनसे हारिया मोनसे हारिजों सैलायै जादोंमोन। मेगनजों मेगन नायलायनानै बाथ्रा बुंलायनो हायै जादोंमोन। अनलायनाया जानगारलांदोंमोन। जोङो अमाबैसानि मोनायावनो उन्दुहाबनानै थानो गोनां जादोंमोन। माब्ला पुर्निमा फैगोन बेखौ जोङो सिमाङाव साननो हायाखैमोन। नाथाय अबंलावरिनि दैदेननायाव मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि जोंनि पार्टिखौ बानजायनायनि जाहोनाव जोंनि इउपिपिएल दोलोनि जा सरकार, बे सरकारा गासैबो जाथि जनगोष्ठि 26टा जाथि जनगोष्ठीनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि लोगोसे जोंनि बिमा, जोंनि हा, जोंनि राव गासैखौबो फोथांनायनि थांखिजों आखाइजों आखाइ हमलायनानै जोङो सान्ति गायसननो हादों, खौसेथि लाबोनो हादों। जायनि जाहोनाव दिनै अल्टारनेटिभ लामा हिसाबै मानव गेदेर जोंनि नैबे हानि फिसा गासैबो जोंनि जाथि जनगोष्ठीफोरखौ सरजाबनानै मोनसे गोथार समाज, गुफुं समाज दानायनि थाखाय मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा दिनै खामानि मावनो हादों। आथिखालाव इउपिपिएल दोलोआ मोनसे उद्देश्य दं। आंनि आगदा सोर दं, आंनि आगसि सोर दं, आंनि उनाव सोर दं, आंनि सिगां सोर दं बेखौ जों लाया। वी आर इउपिपिएल पार्टी। जोङो सान्ति लुबैसोला, जों खौसेथि लुबैसोला, जोङो जौगाथाय लुबैसोला। गतिके जोंनि उन सिगां सोर सुथुर हिसाबै गसंदों, सोर मित्तुर हिसाबै गसंदों, बे जोंनि थाखाय इसु नङा। इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो सिगांबाय थागोन। सोरनिबा होगदावनायाव जोङो मालाबाबो फासाया। आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे कुकुरे बुखि থাকিব, হাতীয়ে গৈ থাকিব। আমি ইউপিপিএল দলে হাসি হিসাবে গৈ থাকিম, কোনোবা কুকুৰে বুকি থাকিলেও হাতীয়ে আমি কেতিয়াও সু হাত বাও হাত পিছে আগে কেতিয়াও আমি নাচাম। रायजो नोंथांमोनजों दिनैनि दिनाव जों जुदि सार्भे खालामोब्ला मानसिफ्रा होनो इउपिपिएल दोलोखौ बर'फ्रासो दादों होननानै। खिन्थु बर'निख्रुइ नन बर'फ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ बांसिन सापर्ट होगासिनो दङ। बर'आथ' 60-70% इउपिपिएलजोंनो दङ। 70% इउपिपिएलजों बर'फ्रा दङ। बाखि बर'निख्रुइ बांसिन नन बर'फ्रा दङब्ला, जेरावहाय जोङो बर' नन बर' पलिटिकेल पार्टिजों डिफारेन्स लायालासिनो समाज बोखावालासिनो खामानि मावदोंखाय प्राय 80 जौखोन्दो 70-80% नन बर'সকল আজি আমাৰ इउपिपिएल दলত আছে। दासिमाव जोंनाव 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। मैया जोङो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव 862 सान न'खरनो हानि पाट्टा होनो हादों। गाबोन जोङो निसिमायाव जोङो 2,000 न'खरनो हानि पाट्टा होगोन। आरो बे सप्तानि गेजेराव चिफ सारनि बिथोन बायदियै आं हानि डिपार्टमेन्टखौ नायबाय दं हिसाबै जों बे सप्तानि गेजेरावनो 12,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। आरो नैबे बावखुंग्रि बियाबावबो जोङो
350टा जों फरेस्ट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो 300निख्रुइबो बांसिन मानसिनो न'खरनो जोङो मियादि फाट्टा हानि फोरमान बिलाइखौ बावैसोनो जों रानगोन।